लोगोफोर जोङो दायो मोनाबिलि पिकनिक स्पटआव सफैबाय दा जायगाखौ नायनो हागोन नै माबायदि बहुत मोजां बेयो मोनाबिलि पिकनिक स्पट फुरा बाइक कार गासिबो हाबजोबसै नोंथांमोना फैनानै बिराद बिन्दासै रंजाफैनो हागोन आरो दायो नै लोगोफोर जोङो कफि लाब्रा संनो नागिरदों संग्राफ्रा संगासिनो दङ कफि लाब्रा संबाय नै लोगोफोरबो दङ बहुत बुरजा जोंनि दावहारु बिबार एसोसिएशन दङ जोंनि मोनसे सेंग्राफोरनि ग्रुप दङ बेवहाय गासै मोन 12टा गामिजों मोनसे लोगो नांनानै जोंनि बिराद गिदिर एसोसिएशन दं बे एसोसिएशना डाइरेक्टलि जोङो रनजित सार एबा इउपिपिएल खौ सापर्ट खालामनानै जोङो गोबां खामानि मावदों गासैबो साननि आरो मोनानि खामानिखौ जोंनि एसोसिएशना गोबां गोख्रोङै माने दायित्व लानानै जों मावदों दायो नै बिनि देरहानायनि जोङो पिकनिक जाफैदों मोनाबिलि पिकनिक स्पट दागगारियाव ओमफ्राय दा नै अमा बेदर संदों खावदों गोबां लोगोफोरा बिदिनो मावफादों जाय हागौ जेरै सोरबाया बेरायदों ओरै भुटान बर्डार जिं जिङाव बेरायहैदों सोरबाया जायगा नायदों फटक लादों भिडिअ खालामदों बेबायदि खालामदों आरो दा आंबो नोंथांमोननो देखायनो थाखाय जोंनि एसोसिएशननि माखासे जानाय लोंनायफोरखौ नोंथांमोननो देखायदों जायगायाथ' मोजां बियो बिमा दैनि बा आइ रिभारनि खर' आरो बियो गिबि भुटाननिफ्राय ओंखारबोनाय दायो संगासिनो खावगासिनो नोंथांमोना नायलांबाय था इन्टारेस्ट खालाम इन्जय खालाम दायो नै बहुत लोगोफोर दङ आरो जोंनि दिनैहाय दावहारु बिबार एसोसिएशननिफ्राय जोङो मोनसे बेवहाय प्रग्राम लानाय जादों बे प्रग्रामखौ जोङो ओरैबायदि गोबाव समनिफ्राय जोंहा थांखि दंखायोमोन जेरावहाय कर'ना भाइरासनि थाखाय जोंनि इलेक्सना जायाखैमोन बे इलेक्सननि जों बे समनिफ्रायनो जों बे माबाखौ लानायलाय खिन्थु इलेक्सनाबो जायाखिसै आरो जों बे प्रग्रामखौ लानो हायाखिसै जोंहा मोनसे थांखि दङमोन जे जेब्लानाखि जोंनि भटआ बायखांनानै रिजाल्ट मोनखांनायनि उनावहाय सरकार दानो हागोन अब्ला जोङो खुसिजों जोङो गासैहाय 200निबो बारा जों मेम्बार दङ बे बिथांमोनखौ लानानै दिनैहाय जोङो नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय जों दिनै जाफैनाय जाबाय दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटनि जायगाफोरखौ ओरैबो ब्रिज दङ नै बिदिनो बानायना होदों बरियानो फिसा फिसा आंनाव नांगोन नामा बैलाय आंबा एरखेनसै र' दे जाबाय दे थांदो बोहैलांबाय नै आदै अबेथि खालामहरखो जायगाखौथ' नागिरनानै मोनासैलै होदों दा नैबे हबे बारनानैनो लानो सानबायमोन दै बाराब्लाबो जायोमोन लामानि थाखायनो बारबोनानै आरो बारसिनांगौ जाना फैबावबाय जायगाखौथ' मोजां जायगायाथ' बहुत मोजां माने गोदानथ' आरो बुस्थुआ बियो पारमानेन्ट नङा जाहैबाय दैलांब्लानो महरा सोलाय सोल' जायो बिनि थाखायनो बिथांमोना हयथ' बायदिसिना बिबार बायदि बागान बेफोरबायदि बानायनो हानाय जायाखै इयुनाव दैया जुदि दस्रा महर लानानै जायगाफोरखौ दस्राजों लाना होयोब्ला साबसिन जाबावगोन जाहैगोन दा जोंबो आसा खालामदों जोंनि बे सा ओनसोलाव गदार एरियायावहाय जुदि मोनसे मोजां पिकनिक स्पट बानायनो हायोब्ला जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबैहाय आरो बहुत मोजां जागोन देरहामारबाय जोंनि इउपिपिएल दोलोआ जै जाबाय जोंनि बयनिबो नाजानाया
प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जों बयबोनि खौसेथियाव प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जों बयनिबो खौसेथियाव गोदै फिथाइखौ मोननो हाबाय मोजां फिथाइखौ मोनजामारबाय फै दिनैनि बे खुसियाव हायला हुइला मोसानि फै दिनैनि बे सानाव बाजुल' बाजुल' रंजानि जोंना रन्जित सारा एमबो मोनबाय आरो जोंहा प्रमोद बर' साराबो माने इउपिपिएलआबो सरकार दाबाय बेखायनो जोङो पिकनिक जाफैदों दागगारिनि मोनसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव दागगारि होननाय जायगा दं गेलेमफु बिनि साखाथियावनो मोनसे मोनाबिलि पिकनिक स्पट दङ दा बेवहाय जोंनि दावहारु बिबार एस'सियेसननि गासै लोगोफ्रानो बेवहाय ओंखाम जाफैदों माने लावखार ओंखाम जाफैदों माने पिकनिक जाफैदों दा बेवहाय जों ओंखाम जाबाय आरो सुरु जाबाय ओंखाम जाखांना जों दसेनि उनाव मोसासिगोन बिराद गोजोनदों माने जोङो गासैबो माने जोंनि दावहारु बिबार एस'सियेसननि गासै सोद्रोमाफ्रानो रन्जित सारखौ देरहानो थाखाय बिराद थैख्रां थांख्रां नाजादों आरो गोबां खामानि मावनायनि जुनै दिनै देरहानो हादों आरो जों बेखौ बिराद दुगानानै लायो आरो जोंनि एरियायाव बेखिनियानो जा अनिप सारा माबा खोथा बुंगोन नामा फंनैसो बेनो जोंना दावहारु बिबार एस'सियेसननि आफादगिरिया जोंना बुंखाबायानोसै मानि थाखाय जों जाफैनाय जादों आरो बबे जायगायावहाय आरो आं बेखौ गोदानै बुजिनांगौ गैला बयबो जों जालायनानै दा मथा-मथि बेलासि 4 बाजिफोराव जोङो बेनिफ्राय थांफिनगोन गावबा गाव न'आवहाय जों थाइखाजरानिफ्राय फैदों थाइखाजरानि आन्दारावहाय जों जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जों फेरेंगा सार जोंनि केन्डिडेट देरहानाय हिसाबै दा बेनिखायनो जोङो मोनाबिलि हाथिसार स्पटआव जों पिकनिक जाफैनाय जादों दा आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमोद बर'नि सरकार लोगोफोर आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानो आङो दावहारु बिबार एस'सियेसननि आफादगिरि जानानै माने जोंनि प्रग्रामा साक्सेसफुल जाबाय आरो बिराद गोजोनबाय गासैबो आंनि लोगोफोर मावथि लोगोफोर जेरै भाइस प्रेसिडेन्ट बा लेङाइ आफादगिरि बेजों लोगोसे सेक्रेटारि जोंहा फैलाव बिथांनि नाजानाय आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां एडभाइजारफोर दङ सिगांनि जोंनि एनडिपिनि दैदेनगिरि बिथांमोना एडभाइजार जानानै दङ बिथांमोननि नाजानाय आरो जोंनि नाजानाय गासै जोंनि दावहारु बिबार एस'सियेसननि सेंग्राफोरा बेवहाय नाजानानै
खौसेयै जोङो रन्जित सारखौ देरहाहोहरबाय जोंनि एरियायाव आरो जोङो गोबां खामानि मावदोंमोन जोंनि एरियायाव बेजों लोगोसे जोङो बे देरहानायनि मुङावनो दिनै पिकनिकआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो जोङो बे जोबनानै थांनायखौ गाहामै गाहाम जानानै थांबाय आरो जों खुसि लाबाय रंजाबाय दिनै जोङो बेखौ मा होनो निउ इयारखौबो जोङो अलरेडि रंजाखाबाय निउ इयार फैथ'वाखैबाबो आरो निउ इयारखौ जोङो रंजानानै मोसानानै फुरा गोजोन गोदान बोसोरखौ जोङो बरायखाबाय दानिफ्रायनो माने एडभान्स जों मोसाबाय आरो निउ इयारनि थाखाय बेखिनियानो रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय नोंथांमोननो आरो गोजोननाय जासिबाय नोंथांमोना आंखौ अराय सम हेफाजाब होबाय थागोन होननानै आसा खालामदों बाय बाय लोगोफोर